हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे टिडि प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोलायबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगआनो जाहैबाय आं बानायलांगोन आरो माने जोङो दिनै बान्दो बायदोंलाय बे बान्दोखौनो माबायदि बानायो बोरैथिं बायदों नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै लोगोफोर ओमफ्राय आं माने खुख्रि गोदान अर्डार होनो माने खुख्रि दाग्रायाव हाबलांग्रोबाय आरो ओमफ्राय सप्तासे नेनो थिनदों आरो गोदान खुख्रि 8 इंचि खालामनो नागिरदों फिसानो माने गाव गोदा टेप बायनोलै न'आव गिदिरद्रायजोंहाय दिगदार जायो। नै दायो मोनफैबाय जों बान्दोआवहाय बोरैथिंजाय बायदोंथाय बोरैथिंनो जाखांलाय सानजाथिंजाय नै दैयानो गैया जोंनि दंग' लांग्राया गोराननो सेस ना सारलादों नै लोगोफोर बेवहाय बिदि सारलानो बाखोयो नाया। ओमफ्राय नै बेनोमोनलाय बायनाया बेजोंनो बारखांलांबाय थायो लोगोफोर नै दायो बानायखांजोब्बाय बेबायदि होथेजोब्बाय आरो लोगोफोर थांलाजोब्बायानो नै मानसिफ्रा खाखांनानै दायो खामानि जोबखांनानै जों न' फारसे थांनो नायफिनबाय लोगोफोर। ओमफ्राय नै माखासेया बैयावहाय दंफां सायख्लुमावहाय दोनदों आरो सिरिस दंफां सायख्लुमावहाय गारिखौहाय बैथ' सुखिदार थाग्रा न' जाहैबाय। ओमफ्राय जों नै ओरैथिंजायसो दोनदों मा होनांगौ बैग्रि सायख्लुमावसो। ओमफ्राय नै बे लोगोफोर जाहैबाय गुमै आदै। ओमफ्राय बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।